सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो BTRनि चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव सोमजिदों खोनाफेरै जाथाय रांनि थाखाय गावनि सानै फिसाज्लाखौ गुबुननो फाननाय जाथाया सोराङाव फैदों चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखागुरियाव सोमजिदों बे खास्रि बिस्रि जाथाया हगम नार्जारि आरो बिजुलिका नार्जारिया 6 दाननि गेजेरावनो गावसोरनि सानै फिसाज्लाफोरखौ गुबुननो फानदों फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 2012 मायथाइनि नभेम्बर दानाव गावसोरनि 1.5 बोसोरनि फिसाज्लाखौ हान्थुपारा खुंग्रिंआव फानहरदोंमोन 40,000 राङाव हान्थुपारा खुंग्रिंनि अबिनाश नार्जारिनो फानहरदों आरो गुबुन सासे फिसाज्लाखौ जोनोम जानायनि 7 दाननि उनावनो गुबुननो फानहरदों फोरमायथिनाय बादिब्ला नैथि फिसाज्लाखौ 2023 मायथाइनि जुलाइ दानाव सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव फानहरदों निरन सरगियारि मुंनि सासे सुबुंनो 60,000 राङाव फानहरदों गावसोरनि सानै फिसाज्लाखौ गासै 1 लाख राङाव गुबुननो फानहरदों हगम नार्जारिया बेराम जानायखौ फाहामथाय होनो हायैयाव रांखावरि आंखाल जानायनि थाखाय फिसाज्ला सानैखौ गुबुननो फानहरनायखौ सिमान लादों अन्थाइ बिखा हगम नार्जारिया फिसा फानहरनाय जाथायखौ रुनिकाटा पुलिसा मिथिनो मोननायनि उनावनो सेबनानै दायनिगिरि हगम नार्जारिखौ पुलिसा हमदों गुबुन फारसेथिं उन्दै गथ'साखौ बायग्रा अबिनाश नार्जारि आरो निरन सरगियारिखौबो पुलिसा हमबाय होननानै मिथिनो मोननाय जादों गथ'सानि बिमा बिजुलिका नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाय हगमा जेबो खामानि मावामोन आरो गावखौ बुबाय थायोमोन हेलमेट गैयिनि थाखाय आरो गारि मटरनि नांगौ बायदि फोरमान दिन्थिनो हायैनि थाखाय जों लामा सामाफोराव माब्लाबा जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो फारसेथिं पेट्रल डिजेलनि बेसेनाबो गोबां बांदों बेनिखायनो गोदान स्कुटिखौ फाननानै मासे गराय बायबाय आसामनि सासे थागिबिया दिबाकर कयराला मुंनि सुबुङा दान मोननै सिगां 80,000 राङाव गोदानै बायनाय स्कुटिखौ फानहरनानै 6,000 राङाव मासे गराय बायनानै लाबोबाय बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा गोदान स्कुटिखौ लानानै बायजो फारसे ओंखारलांदोंमोन नाथाय हेलमेट गानैलाय ट्राफिक पुलिसजों हमजानो गोनां जादों जायनि थाखाय जुरिमानाबो होनो गोनां जादों बेनिनो रागाजों आरो दिक्कारजों स्कुटिखौ फानहरदों आरो मासे गराय बायनानै लाबोदों होननानै फोरमायथिदों बिथाङा दा गरायाव गाखोनानै हेलमेट गानालासे आरो पेट्रल सोआलासे हाथाय बाजार बिहाव बिखुनजो जेरावबो थांनो हायो होननानै फोरमायथिदों बिथाङा नाथाय स्कुटि फाननानै गराय बायनानै लाबोनायखौ सुबुंफोरा मिनियो नाथाय आंनि सुबिदा बायदियैसो गरायखौ बायदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा फारसेथिं स्कुटि फाननानै गराय बायनायखौ लानानै बिसियाबो बोराबदों होननानै फोरमायथिदों हिन्जाव मानसि माबोरै गरायाव गाखोगोन दानिया नों हारसिङैनो गरायजों बेरायबाय थादो होननानै बिसियाबो बोराबदों होननानै फोरमायथिदों बिथां दिबाकर कयराला बिथाङा बिस गोनां प्रसाद मोनजाफ्रांनानै बेरामाव गोग्लैबोनांनायखौ जों गोबां खोनानो मोनबोदों बाक्सानि बागानपारा बेंसिमारियावबो बिस गोनां आदार मोनजाफ्रांनानै 30नि गोबाङा बेरामाव गोग्लैदों बुद्धि बर' मुंनि सुबुंनि फिसौनि जोनोम सान फालिनायाव जानाय आदाराव बिस मोनजाफ्रांनानै 30नि गोबाङा बेरामाव गोग्लैदों आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों बेरामाव गोग्लैनाय बिथांमोनखौ मुसलपुरनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो जायफोर गोब्राबसिन जादों बिथांमोनखौ नलबारिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों फोरमायथिनाय बादिब्ला जोनोम सान फालिनायाव बुधनि प्रसादजों लोगोसे निरामिस जाग्रा आदार जाहोनाय जादोंमोन जायखौ जोनोम सानाव बाहागो लाफैनाय उन्दै गेदेर बयबो जादोंमोन नाथाय जानायनि उनाव लोमजानाय खर' सानाय खिनाय गोबानाय बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जादों जायनि थाखाय देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनथाय लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आसाम सोरखार बिटिसि सोरखार आरो हाग्रा बिफाना गोबां बिफां गायनानै मुलुग रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ आसाम अरुणाचल सीमायाव थानाय उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द सिकारडांगा हाग्रायाव 10 लाख बिफां गायनो थांखि लादों फैगौ 14 सेप्तेम्बर 2023 आव 1,000 बिघा हायाव 10 लाख बिफां गायनानै गिनिस बुक अफ रेकर्ड खालामनो थांखि लादों आसाम सोरखारनि अमृत बृक्ष आन्दोलन बिथांखिनि बाहागो महरै BTR सोरखारनि बानजायनायाव बे गिनिस बुक अफ रेकर्डखौ खालामनो थांगासिनो दङ बेनि थाखाय खामानि मावनाया जागासिनो दं जायखौ नायगिदिंहैदों प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि हानजाया 10 लाख बिफां फुलि गायनो थाखाय खामानिया 85% जाखाबाय जेराव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो हाग्रा बिफाना खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आरो 10 लाख बिफां गायनायजों बड'लेण्डआव गिबि गिनिस रेकर्ड जानो थांगासिनो दङ आरो 14 सेप्तेम्बर सानखालि 5,000 सुबुंफोरा बिफां गायनायाव बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों लोगोसे बे सानखालि जथुमायाव 20 निफ्राय 25,000 सुबुंफोरा नुजाथिफैगोन होननानैबो फोरमायथिदों
प्रमद बर' बिथाङा बिफां फुलि गायनाय आरो गायखांनायनि उनाव खामानि मावनो थाखाय हाग्रा बिफान आरो NGOनो बिबानखौ होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा आसामाव कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला 500 राङाव गेस सिलिन्डार होगोन बे खोथाखौ होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बर' बिथाङा आसामाव BJP सोरखारखौ चेलेन्ज खालामदों जुदि आसामाव कंग्रेसनि सोरखार फैयोब्ला कर्नाटक मडेल लाबोगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा कर्नाटक मडेल जेरै गाव गावनि आरजिनाय रांखौ एंगारनानै मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो आइजोफोरनो दानफायाव 2,000 राङै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो आसामनि 23 लाख बेकार लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो हायागौमानि दान मोनफ्रोमबो भात्ता बा रां होगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिबावदों दि तरुण गगৈ सोरखारनि समाव 24 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनो हायैखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोंथि खालामदोंमोन नाथाय बिथाङा दिनै 1 लाखनोबो साख्रि होनो हायाखै बेनिखायनो आद्रा थानाय रायजोनि 23 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो हायागौमानि दान मोनफ्रोमबो रां होगोन होननानै बुंथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो उजाला बिथांखिनि गेजेरजों नजला अदेबानि जोंनाय गैयै गेस सिलिन्डारखौ बेसेन नाङालासे BJP सोरखार बायदि होआलासे कंग्रेसआ सोरखाराव फैयोब्ला 500 राङाव गेस सिलिन्डारखौ होगोन होननानैबो खोथा होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बर' बिथाङा प्रमद बर'आ UPPL खालामदों ना BJP खालामदों बेयाव सन्देह दङ बिथांनि खुगानिफ्राय खोथायावनो हेमन्त बिश्व शर्मा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि मुं ओंखारो होननानै बुंथिदों BPF जिल्ला इनचार्ज प्रेसिडेन्ट खनेन्द्र ब्रह्मआ फोरमायथिनो गोनांदि BPF दोला दिनै गेदेर जयनिं हाबाफारि खुंगोन हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 3,000नि गोबां सुबुंफोरा दिनै BPF दोलाव हाबफैगोन बेनि खामानिया बेसेबां थागथियारि जादों बेखौनो नायगिदिंफैदों खनेन्द्र ब्रह्मजों लोगोसे बिथांनि हान्जाया UPPL दोलोखौ UPPL ना एबसुआ सालायगासिनो दं बेखौ गासैबो रायजो राजाया मिथियो एबसुनि सोरबा दैदेनगिरिया एबसुआ माहारियारि आफाद होननानै बुङोब्लानो जाया रायजो राजाफ्रा बेखौनो बुंगासिनो बिसायख'थिनि सम फैब्लानो एबसुनि मावथिफोर आरो दैदेनगिरिफ्रा गामि गामि हाबनानै UPPLनि थाखाय भट बिनो थाङो होननानै फोरमायथिदों खनेन्द्र ब्रह्मआ बेनि अनगायैबो सिगांनि समफोराव बर' बांगाल आरो आदिबासिनि गेजेराव जि दावराव जानानै थांबाय बेखौ बयबो बावगारनानै गोजोन फैबायमोन आरो जौगानायनि खामानिया जागायबायमोन नाथाय प्रमद बर'आ बेखौ गोदानै बुंफिनगासिनो दङ गोदानै बुंफिननानै बेबायदि थासारि जाबावनायखौनो बिथाङा लुबैयो नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे प्रमद बर'आ BTCखौ जौगाहोनो गोसो गैया बेयाव सन्देह जायो होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'आ दिसपुर आरो दिल्लीनि दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियैसो खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेबायदिजों BTCआ माब्लाबाबो जौगानाय नङा होननानै बुंथियो लोगोसे प्रमद बर'नि दाय जाबसिननायनि जि राजखान्थि बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैला जेब्लाबो हाग्रामा महिलारिनियाव दाय जाबसिनो हायोब्ला बिथाङा इन्डिया पाकिस्ताननि गावस्रानायनि बेलायावबो आरो इउक्रेननि दावहानि बेलायावबो हाग्रामा महिलारिखौनो दाय होगोन होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो प्रमद बर'आ जेब्लाबो 3 दान बुंबाय थायो 3 दानाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन 3 दानाव पाक्कानि लामा 500 किल'मिटार 1,000 किल'मिटार बानायगोन 3 दानाव BTRखौ सुइजारलेण्ड बानायगोन होननानै बुंबोदों नाथाय 3 दान बुङै 3 बोसोर बारलांबाय जौगानाया बहा होननानै सोंथि खालामो BPF दोलोनिफ्राय मोब्लिब थांनायखौ लानानै मोब्लिब बिफाननि मावथिफोरखौ जेबो खालामालासे आंखौ खालाम आंनि न'आव फैनानै गोबोरखि खुबैफै बे रावा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि रायजोआव जागायबाय आसाम आयेन आफादनि जथुम्मा सानबानि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायजेनबाय आसाम आयेन आफादनि जथुम्माया जेराव मोब्लिब थांनायखौ लानानै बेरेखा दोलोआ सोरखारखौ गाग्लोबदों बेनि सायाव फिन्नाय होदों गिबि मन्थ्रि बिथाङाबो जोंनि गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला लड शेडिं एबा मोब्लिब गैयैया 31, 1 आरो 2 अक्ट'आवल'मोन थांनाय सानथामाव सानफ्रोमबो थाद'नाय गैयालासे रायजो राजाफ्रा मोब्लिबखौ मोनगासिनो दं 31, 1 आरो 2 बे सानथामावल' आसामाव लड शेडिं जादोंमोन बेनि अनगायै आसामाव माब्लाबाबो लड शेडिं जायाखै आरो उननि समावबो रायजोआव आरो माब्लाबाबो लड शेडिं बा मोब्लिबनि आंखाल जानाय नङा जों बे जेंनानिफ्राय बारग'खाबाय होननानै फिन्नायखौ होदों गिबि मन्थ्रि बिथाङा नाथाय गिबि मन्थ्रिनि बे रावखौ नोंथांमोनहा गनायोना नोंथांमोननिथिं बे सानथामावल' मोब्लिब गैयै जादोंमोन नामा नोंथांमोनहा बेखौ फोरमायथिहरनो हागोन मोब्लिब थानाय थायैखौ लानानै रायजोनि माखासे ओनसोलफोरावबो
मोब्लिब बिफाननि मावथिफोरखौबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मंगलदैयावबो मोब्लिब बिफाननि मावथिखौ गोदोनायाव गामसा गानहोनानै लाजि फोनांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेनि सायावबो गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि बिथांमोननिया नखर दङ आरो बिथांमोनखौ हाराहास्ति खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। नाथाय आं जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला आंखौ गामसा गानहो, मानोना बेनि बिबाना आंनि। माबा मोनसे खालामनो गोनां दंब्ला आंजों खालाम आरो जेबो धरना होआलासे थोंजों फैनानै आंनि न'नि गेटआव गोबोरखिजों खुबैफै होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मानसि गोमानायनि खौरां। चिरां जिल्लानि अनसुमा मुसाहारिया गोमानानै दङ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव सेलेखागुरि गामिनि थागिबि बिमल मुसाहारि आरो देबिला मुसाहारिनि फिसाज्ला 16 बोसोर बैसोनि अनसुमा मुसाहारिया गोमानानै दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ बिथाङा। नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला अनसुमा मुसाहारिया गावनि बिनानावनि साइकेलखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय बेनिफ्रायनो गावनि न' फारसे गिदिंबोफिनाखै। बेराफारसेथिं अनसुमा मुसाहारिया मेलेमारि जेंना गोनां सुबुं, बेनिखायनो मोजाङै रायज्लायनो हाया। सोरबाफोर बिथांखौ बहाबाफोर नुसनबायोबा जाहाथे खौरां हरो, बेनि थाखाय खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफ्रा। खौरां हरनो थाखाय 9957584868 नङाबा 9394553098 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। गोजोन्थों खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लन काम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।